ขยะจากเลยคุณดูแล้วคุณได้ได้จากบ้านเข้ามาทำใจได้ไหมเนี่ยบาบูการพูดเลยรู้แม่เจ๋งได้ถ้าเราไม่เราไม่เนี่ยดูถ้าคนหัวเนี่ยก็มือดูไปเลยโคเรนมีโคเรนนะโคเรนปีนี้ก็ใส่หัวกันเนี่ยใส่หัวเนี่ยเนี่ยทำนี่เป็นแบบนี้อะไรเนี่ยมาใช้ชีวิตอะไรไม่รู้ใช้ชีวิตอะไรเนื้อที่ที่ไหนลงทำไมไหนลงทำไมถึงต้องไปโอ้มันดีกว่ารู้ทุกอย่างทุกอย่างน้ำเป็นเหมือนทุกอย่างมันดีเลยมันดีเลยมันดีเลยทุกคนดิฉันก็ต้องใส่โอ้e quello che non ti cosa mi sia tutto questo quindi per dire maledetti uno con dire quindi c'è lui non so non se ne aveva e invece aveva avuto così quindi invece ne ha
थांफिनखोना माखो थांफिनखोना माखो लाङा जिनोबो रोंला बियो जाया सोरनि मालायखौ खांग्लुंला हैबाय बियो Halo, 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 halo. Dukia bro, sopena hana dong mate. Thank you so much. Sanjit sopena hadang, thank you.
ओंखाम जादोंमोनलै आङो ओमफ्राय रमास दखिया मा खबर नो थेंकिउ बाजारसो सफैदोंमोनलाय मोनसे बारबोबायनो माथो नै सिम्पोल भिडिअस हाय हेलौ जी सानजि अख्लायलांजोब्बाय गैला होमबालाय खबर दंसाबो बिदिनो नो दुखिया ब्र'आ मा होनदों उन्दुदोंसो आं आदसा रमास मेदाम अन थेंकिउ मेंबोदों गावजों फाला मावलायनायनो हारसिं होना लाफिनसै आर'थि सफैनो हाबाय थेंकिउ गाव गावनि गुरुखौबो साननांगौ एसे मा होनदों 20k कंग्रेचुलेसन 2k कंग्रेचुलेसन थोद 2k थाङाखैलै मा कंग्रेचुलेसन लाथ' जाया दानो दंबावोना गोगोमनो एडभान्स होखाबाय आरो नों आं एन्टि ब्रह्मजों ओरैनो होआ माबाफोर प्रग्राम गैयाबा आदसा ओमफ्राय बे रमास मेदाम मा होनदों आं मोनसे नोंनि लाइफबो होनो नैबेसो होयोलै माबाया रमास माबाया जोंहा दुखिया ब्र'आ ओमफ्राय जोंना मा होनदों आं सालायदों दे सालाय ओमफ्राय आर'थि अन थेंकिउ ओमफ्राय जोंना मा होनदों आं उन्दुनो ओंखारथारदोंलै उन्दुनोसो ओंखारदों होनबा रमास मेदाम अन थेंकिउ औ हेल'
बोरै जाखो नासो बोरैबा जालायबाय नामा आदसा आनसि जालायबायगोनलै आंनाबो आनसि जाबायदां जाबाथ' हरगासिनो सरिलै सरि कमेन्ट श' जायाखैमोन उनाव सफैनो हाबाय लाइक थेंक इउ अन दोनबाय दै आरती अन थेंक इउ अन मनरमा मेडाम अन थेंक इउ आरती अन थेंक इउ स' माच on thank you MMB okay thank you bro welcome good afternoon ओमफ्राय जोंना आरती अन थेंक इउ औ आरती अन थेंक इउ on आरती अन थेंक इउ स' माच on thank you so much आरती on thank you आरती on thank you on thank you so much जाखांबाय नामा ना जायाखै thank you र' दे दसेनो टेपग्रा लायनाङा टेपग्रा थेंक इउ on आरती on thank you so much on राधे थेंक इउ आरती on thank you
Thank you so much. MB, okay, thank you, bro. On. Ready. Thank you, Monoramas, madam, on. Thank you. Romas, madam, on. Ready, thank you. On, RT on. Thank you so much. Makan mini dong. Hah? Mau kaget makan mini dong. Taulet. Halo. MB, bro. Okay, thank you. RT on. Mana gari हमारा Windows. Thank you. Thank you so much. Like कर दीजिए please. Hey bro, like horn. Hey bro, like kalam horn. Aku like kalam ne. Bray, on. Thank you. Like kalam horn ma barne. हम actually. Thank you. Witness. हमें रख
upload ada video upload खालाम फिन जाबाय सोरना on on thank you Hai saudariku uzubnani hijabku faraydiyam hello video upload जाबाय होनदां like खालाम हरदो आच्छा नोंना सोलाखो माखि सोलाखो र' थांनि आङो ओंख्रिया माबासोमोन आरो सबायजों नासोमोन र' थांनां नायनां र' भिडिअखौथ' दायोसो नायगोन आङो ओमफ्राय लाइक होनो दोनसै आं लाबाय ओइटस मिउजिकसो दंदां ए माथो गोगोम दङ नै नटिफिकेसन हाबाखै दै बेखौ नायनो रोङाखै आं होद मिउजिक होदोंदां नोङो गिलायलाङोलां दायो नायगोन आं गैया जेबो ए मिनिहरदों होमबा हख्लायनां जाम्बासो जाखादों दा नायगोन आं दा नायफिनगोन आङो लाइकल' होबाय आं बेफोराव मिनिहरो निजोम बसुमतारी थेंक इउ स' माच ब्र लाइक डन थेंक इउ ब्र गोजोननाय थाबाय आंनि लाइभआव सफैनायनि थाखाय निजोम हेल' नै जा गोबाव जाबायमोनलै बियो मारै सोलिनानै दं जाखो आइया माथो आइदिस'
आं ब्र' नङा नो सोरथोब्रा फिन थाबाय दाना आइलै मा फाग्ला खालामनाय जाखो बेलाय बदमाइस जाखालै बे आखाया बिदि जायो मानसिनि आखाया लाइक डन थेंक इउ स माच ओमफ्राय मा होनदों ओमफ्राय उनाव मद नार्जारि थेंक इउ ओमफ्राय निजोम बसुमतारिया जोंहा मा होनदों आर'थि आगैनो आदसा होमबा लेडिसो आरोना आंखौ सिनायाखैनो सिनायाखैसोथ' आरो आङो मा होनथाय सोर हनो गोसो खाङा लाइफ टाइम बाय मा होनदों फाथायखौनो गोसोखाङा लाइफ टाइम बेथाय गोसोखां नोंसो मा होनदों नोंसोरखौनो गावसोरखौनो गोसो खाङो लाइफ टाइम बाथाय गावस्रा आंखौ खबर खौनो लाला देखh होनबालाय नोंसो मोनथिबाय दे सिनायबाय आं बे अके मा होनदों आं MMB खौ नायहैनो आदसा होना होनि दे होमबालाय ओमफ्राय कमेन्टआलाय मा रिमट जाखो मोनसेयालाय सिनायबाय दे आंबो ओमफ्राय मा होनदों जानोलै सोर मा होनदों नो थेंक इउ अन खालामनो मा अन खालामनो आर'थि थुल'सो होनो ओमफ्राय आर'थि अन ब्लक होबायमोन आं माथो जादिया मा होनदों माइनावसो दोर आरो
दोरोद लां न'आवसो दोरोद लांसै आं आदसा बिदिसो होमबा आनफिन खालाम खालामगोन र' रिमट जाखाबायदां ना फिन दंबावो सिंगिराथ' ओमफ्राय उनाव अन थेंकिउ आरती अन थेंकिउ आरती अन अके थेंकिउ ब्र थेंकिउ एमएमबी ब्र एमबी अके थेंकिउ आइदि कपि खालामना हरगासिनो कपि दा खालामब्रा ब्र कपि लागायगासिनो सोलाय आरती अन दाबो नायखांबोआ नामा बेलाय आरती अन थेंकिउ सो माच आरती अन आरती अन थेंकिउ
Maruti on. Thank you, thank you. Maruti on. Thank you so much. Hey đây. Gồm sát rồi mà thế. Hello. Thank you, Maruti. Hai gì? Gua mandang mau li जाबा मोजां जागोन लेमनेडफोर जाना हो लेमनेड ओमफ्राय माबा एलमक्स सुम'खलबाबो जायो सुम'खलजों एलमक्सजों माबाजों एलमक्स स' जायाखै माथो होनो स' जायाखै सै बोरै जाखोब्रा
नेटानो फाग्ला साइसलै बोरैबा बोरैबा खोन्थालाबाय दसेनो सानैल' खोन्थालायबाय नै बोरमायालाय बहा सान्दुं सायख्लुम दोननाय बिदि जाबाय नै बियो सा गोरलै गोनाङा हगारखानायसोमोन माथो माथो गुफुरानोलाय गुफबोजोब्बाय बियो आर'थि अन साफा गुफुरबोजोब्बाय आर'थि अन सायख्लुमाव दोननानै बिदि दोनबाय अन अन लिरदोंमोन आङो ओंखामासो जादोंदां दासो आर'थि अन थेंक इउ एसे थान्दा मोननायखाय ओंखारनानै जायाखै बे MMB comment thank you bro on आर'थि अन थेंक इउ थाबसो खिन्थादो दा साथाम रानिं कमेन्ट खालामगासिनो ओमफ्राय माबानो थेंक इउ on आर'थि on थेंक इउ स' माच प्रबाइल सेराना बोरैबा नुथारदोंलै नोंखौ उनाव बोरैबा माबाबा आन्दायलायनोसो नागिरो थेंक इउ उनाव थेंक इउ आर'थि थेंक इउ स' माच आंखौ रागा जोंहरखोब्रा on थेंक इउ आर'थि on थेंक इउ बे अके कमेन्ट थेंक इउ ब्र नेटआ फाग्ला जालायबायलै आंना on आर'थि on साथामाव थुफिन मा होनदों साथामाव थुफिन बेयाव साथामाव थुफिन सोर साबसे
दासो हाथां सुदों नै नेटानो जि स्ल' आरोना थेंक इउ मिथिया दासो हादां मोनदों नै नेटानो फाग्ला साइससो मा सानैल' मिनिहरबाय आरोना अन थेंक इउ दासो माथाम खोन्थादों अन थेंक इउ सासे ब्लु लानानै थांबाय गैला होननाय जाबाय फैफिनाखै बे साला ना इउनिखौसो नायहाबना थाहैबाय नामा मासे हां लाखोनो हां लानाय खोनादों ओमफ्राय मा होनदों मोनायाव मुड अफ खालामनो बावदों आं बर' खालामनो बावलायबावो नामा लाइक डाउन थेंक इउ नो गरदनायखौ खोनासंबाय थाबांगौमोन आं लागाव दाना गनै लागावजोब्बाय नामा बिसोरलाय दावराव खोनादों नामा आंखौनो आं खेल गैयालै आं साइलेन्टसो होना दोनखादों भलिउमखौ जिर'सो खालामदां अन थेंक इउ ओमफ्राय बेब्र अन थेंक इउ गंनै अन दै उन'बो बेबो थेंक इउ सोलै आंहाथ' मालानि दिनाव बिदि खालामनो हागोनथाय नारथि अन थेंक इउ थेंक इउ नारथि अन
बायदियावनो भाइरेल जानांगौ जायाखोमालै जारमासिनिया नेटानो जा प्रब्लेम देखायोना आवाज सासेल' खिथालायबाय नै on. Thank you. Oleh mas ini ROT on ROT on thank you Alah खोनादों ना खोनायाखै नोंसोरलाय दा सारा खोनादों नै on thank you blog on thank you bro ROT on thank you ROT on ROT on ROT on thank you ROT on
Roti on. Thank you so much. Wah, sini. Roti on. Thank you. Roti on. MMB bro on. Thank you. Roti on. MMB bro on. Thank you. MMB on. Thank you. Thank you bro. On. Blue kudat खारेबना सिलै गोबाव जाथारबाय on thank you so much on Roti on on Rade thank you so much on Rade thank
thank you. ROT on, thank you. Ready. Ready, thank you. ROT on, thank you. ROT on. Maybe comment, thank you. ROT on, thank you. ROT on. On, thank you. MB on. Thank you so much. On. ROT on, thank you. ROT on, thank you. ROT on.
Thank you so much. RT on. Thank you, thank you. Ada. RT on. Thank you, thank you. MMB bro, thank you. मैनानावनो दाख्लै थिमाया बेबायदिनो जादों मिथिगौ
Thank you, thank you. Aruti on. Thank you, Aruti, thank you. MMB bro on, thank you. Aruti on, thank you so much. ঠান্ডা যাচ্ছে অনুষ্ঠান Aruti on. MMB bro on, thank you. Saya
Oh. Oh. Rotation, thank you. Rotation on. Thank you so much. It'll be okay, thank you. Maybe on, thank you. Rotation. Maybe bro on, thank you. Ada bentar musik. Rotation, thank you. Maybe bro on, thank you so much.
Oh no, on. आं मोसौ दोस्लायनो थांसै on दे oh no on thank you आरोथि on आरोथि on मा होनदों मोसौ दोस्लायनोसै आरो दुगैबोनो खाबोगोनबो दैमायाव आदसा दे thank you Aruthi thank you so much MMB bro on thank you Aruthi on thank you
ROT on. ROT on. ROT on, thank you. MMB bro. Thank you. Thank you so much. Okay. ROT on, thank you. ROT on. Oh. ROT.
Aruti on. Thank you so much. Aruti on. Thank you. MMU. Aruti on. Aruti on. Thank you, Aruti bro. Thank you so much. Thank you.
Thank you so much. Maybe bro on. Thank you, thank you. Haruti on, thank you. Maybe bro on, thank you. Two phone on. Thank you so much. Haruti on, thank you. Haruti, thank you so much.
Only 10 minutes थाबावदो कमप्लिट खालामनो Thank you, Aroti. Thank you so much. Thank you, Aroti. Thank you. Oh. Oh. Đây. On. Roti on. Thank you. Roti on. Thank you. Me bro on. Thank you. Roti on. Me bro on.
Haris Khatari. Hi, hello. Aruti on, thank you. Aruti on, thank you. MMB bro on, thank you. Aruti on. Aruti on, thank you. Thank you so much. MMB bro on. मुझे अपना क्यों हरीश जी प्लीज़ मेरा चैनल तो नहीं है प्लीज़ सब्सक्राइब कर दीजिए कमेंट कर दीजिए प्लीज़ हरीश जी से लगे क्या आरटी on माथो रावबो फैदेरासै ब्र गैयालै दोनखानोसै आं बाय खालामदो बाय दोनसै थेंकिउसै जोबजासे सापर्ट होनायनि थाखाय गासैनिसिमबो बाय okay bye thank you all guys
दे होनबा अके दे बाय बाय MMB ब्र दे ब्र बाय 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 अल गाइस थेंकिउ गोजोननाय थाबाय आरोना गासैनिसिमबो जोबजासे सापर्ट होनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थेंकिउसै दोनबाय आं होमबा गोजोननाय थाबाय दै अनु थांखो ना माखो कमेन्ट हरलाय मोनसे अनु थांखो ना माखो नोंलाय कमेन्ट हरदो मोनसे बाय बाय खालामबाय आङो दोनसै बाय बाय